आबैया मानो हारसिं थोरसि लथा फुगारदे मामियाबो इसेबो मावथारा आबैखौल' थेला होयो जानो आबै नोंजों आंबो फुफायो हामा आबौ उन्दै मानसिया सुफानो हामा हामोथ' आबै नों मानो एथ' खस्थ' खामानि मावो आबै मामिखौ रायबाय जायोना आबै मा खालामनो आबौ नोमाया रायसेयावबो मानिया अहंखार जालांबाय खामानिखौनो मावनो दांनोबो उदेस गैला जेबो उदायनो रोंला होमबाबो आबै बांद्राय खामानि मावब्ला बोरै जालाङोथ' बिदि मावबाय थायोबा आखाइ आथिं सायोथ' आबै ओमफ्राय दा मावसै आबै हामा आबौ बिदि रायज्लायनो थां आबौ लोगोफोरजों गेलेहैदो नोंबो देनां गिदिर मानसि जानो नाजादो आबौ औ आबै थांदो थां आबौ दा नोंल' थाब फैफिन आबौ थांदो थां आबौ नोमाया दा आंखौसो रायगोन थै आबैया मानो बिदिथाय आं गेलेहैगोन ना नै आबै मामियाना आंखौ स्कुलाव दोनलांखांबा गावहा लोगोफोरजों माबा माबि रायलायो आरो बेरायहैयो न'आव फैना खामानि मावबो जायो बाबायाबो जेबो बुङा एसे रायबो जायो नोंबो राय आबै देनां गाव बुजिलांगोन आबौ नोमाया आं मालाबा मामिखौ बुगोनसो दे जाबाय आबौ थांदो दे आबै सामफ्रामबो अखा हानाय मा जाबावगोनथाय मैगंफ्रानो हाग्रा दुबजोबबाय माइसाबो दांनो मोनला हाब बाजै मैथाखौ माजों जानो खाखो ए आगै माजों जानाय जायोथाय मिथिथ'वा नोंहालाय अबाय थाङामोन बै आयं लेंहरनायखाय हाग्रायाव हैदोंमोन आं ए ओरैनो थास्लायस्लाय ओमफ्राय बाजै दासान्दि आदायालाय मा खालामगासिनो दङ खबरानो गैथारला हामा खालामदों सिबिलाय दाख्लैसो बेंगालराव थांदों बिसि फिसाखौ गालांनानै थांनानै बेसे बुरजा खामायनानै लाबोयो नायथारनां ए बाजै मोजांथ' जोंफोरा खाथि खालाफ्रावनो खामानि नागिरबायनानै हाजिरा मावाबानो उफाय गैला बाजै मा खालामनो साख्रिफोरखौबो मोननो थाङा बेनो मोजांहाय आगै खाथि खालायाव खामानि नागिरनानै मावनायानो मोजां गोजानाव खामानि मावहैबा बिसि फिसा लोमजादों ना मादों जेबो खेलखौनो लाहरनो हाया नंगौ बाजै नों होननायाबो सैथो दे होमबा थाथ'दो बाजै आंहा दाबसेयाव खामानि मावहैनांगौ औ दे आगै दे होमबालाय ए दासो फैदों फिसाइ गैयैखाय बिदि बेरायबेराय जाबाय था थाखा फैसा माबा सजब खालाम नोङो फिसाइ गैया नालाय मा होननाय जाखो बे खुगाखौ मोनदों होननानै खुगा सिंनि साखिग्रा सालायखौ फिदिंनानै रायज्लायनो मोनदों बायदि मोनदों नामा नों खोथा बुंनो गोजोनो बेयाव मा जानो मोनला आंनि गोसोसो बे नोंहा बेयाव बुंनांगौ मोन्थाय गैया गैया होनदोंसो नोङो र' फिसाइल' फैग्रोथों नोंखौ खोन्थाजोबगोन मानिखाय आङो खोन्थाजोबगोन एथ'बां बेबायदि खोन्थानानै होलायनो मोन्थाय दं नोंनाव बे नोंनि हौवा नामा मा खोन्थाया नोंखौ खोन्थाना होजोबगोन आं आखल गाज्रि नालाय खोन्थाजोबगोन खिन्थानायनि सिगां नोंखौ आङो मा खालामगोनथाय नोंखौ आङो दस्रा हौवाजों मुलि होनानै खारफालांगोन आं बेखौ मिथिखा आयौ फाग्लिया खारफा होनबारदोंसो नामा बिना बिसास मोननानै लांगाराहां फाग्लियाखौ थै मा जायो जाथोंहाय मिथियाहां होद खिथाना होगोनहां गिथारा आं बेखौ फुंनिफ्रायनो अट' सालायनानै फैबाय आङो मेंनायानोसो हाला माला फैफिनबावो जाखो बे फेसबुकआव होनो होननायाबो दाबो फैया माला होनांगौ जाखो रागायानो हामला आं दसे लोङैसो आं ओंखाम थोंखाम जाया आं बेबायदि खाथेर बाथेर गैयालै बिसोरबाबा माला फैगोन मोसौ होनो होननायाबा दसे लोङैसै आङो बे बिगुर हिनजावाबो एसेल' बिनानै खारलांबावो बिदिजोंलाय मा संसार जानोसै खुलुमबाय रायजो राजाफोर
आंनि बिसिया थांनाय मोनानि 1टायाव आं जेला सिरि मोनो अब्ला बिसिखौ गोबा हरदोंमोन आङो। मोदोमा जेबो मावैलाय बोलानानै नायबा नुबाय गान्दुसो खोबनानै गालांदों। गोसोआनो सहायनो हायासै आंना। ओमफ्राय सखिसिं मानि नायबाय नुनो मोनासै। दा सोरजों थांदों मोनथिया। अन्नानै आफागाले बिमाया गावनिनि फिसाखौ गोसोखांनानै फैफिनदो बेनो आंनि रिकुवेस्ट। गोजोन्थों। आरो गाबोन मोनानि 1 रिंगायावनो फैफिननांगोन। मानो होनोब्ला रुल मथे 1टायाव गोमादों नालाय बियो 1टायावनो फैफिननांगोन। गोजोन्थों रायजो राजाफोर। आनैया न'आव दंना गैयाथाय? औ। आयौ आनैसो। हाब आनै, खबर गैया दबर गैया। अन्थाव बाथाव फिसौखौ लानानै मानो आथिं लबोदों आनै? हा मानो गसंबाय थाखो आनै? फैदो जिरायफैदो। आनै। ओमफ्राय आनै, खबर सबरफ्रा मारैथो? हाबाब आनै, नोंजामादैया सामफ्रामबो जौ फेनानै दावराव खालामबाय थायो। आयै फिसौ। असान्थिथार, न'खौनो थानो मोना। मा जागोनथाय? गथ' गथायफोरखौबो रायो बुयो। हा माखौ लानानै दावराव जाबाय थायो? हा सानबेसे जाखो खारनायालाय? साननै जाबायमोन आनै। मालायनावसो थाहैदोंमोन आं। दा नोंसिनाव फैबाय आनै। फेनाबाथाय बिदिनो। लोंनानै जानानै खर'आवनो एम्फौ दैजोब्बाय। मा जागोन गोदाव सोराव? आबै, नै गुनिया आब'नि भिडिअ हगारदों। मा? बोरो नायनां? बिदि हगारो? एसे दावराव जाबानो फेसबुकआव हगारो नामा? बोरो नायनां हगारबावनोसो आरो बियो आंखौ। हरद' मबाइला। मा जाबाय थायो बेबायदि फेसबुकआव हगारजालायनाय? आं मानि थाखाय खारदों बेखौ मिथिगौ नामा? जाहोन थायाबा रावबो गाव गावनि फिसायखौ गारना थाङा। बे निउस होग्राफ्राबो गुदि खिथा मोनथिया गोरा ससियेल मिडियायाव भाइरेल खालायो। हौवा माहारिफोरखौबा दाय नुवा, जों हिनजाव माहारिफोरखौल' दाय नुयो। नै आनै, आं बे हौवाजों रायजो जानो हाथारनाय नंला। माबा मोनसे खालामनानै होदो। बेसे सहायबावनो आं। सिखा रुवा लानानै दाननो सुनो होसोयो। ओंखाम बोथिसेखौनो सुख सान्थि मोनजाया। बिदिखौ सोर फाग्लि बोरा जानो आनै? दे जाबाय आनै, बांद्राय सिन्था खालायनो नाङा। जों दङना, जों जाथि खुरमाया माबा मोनसे बिसार खालायनानै होगोन आनै। सिन्था दा खालाम। आयै फिसौलाय उन्दुलांबाय। थां आनै थां, बिसिनायाव फुथुहैदो थां। फिसौलाय उन्दुलांबाय। थां आनै थां। औ दे आनै होनबा। हा बहा थांखो बिहामजोआलाय? आलासि फैदोंनो, मा ओंख्रि जायो? दाबो सफैयासै।